Hai लोगोफोर आंनि मुङा मिस्टार प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों गेम सेटआप चेनेल दिनै जों गोबां मोजां आरो गोबां जाय जोंनि बर'नि हुदा जायखौ जों गारनो हायाखै नोंथांमोना टाइटेलाव नुबाय जानांगौ जुमाय लोंग्रा आरो जुमाय फानग्रानि गेजेराव जा फारागथि दं बेखौ जोङो गोसो होनानै सावरायगोन आरो बुजिलायगोन दाखालि बावै जि फेसबुकआव बा इउट्युबाव भिडिअ नुदों जोंनि बर'नि जायगायाव आरो दायो आं सिनो रेकर्डिंबो देखायबाय नोंथांमोना बुजिखाबाय आं जानांगौ बे समावनो आं भिडिअखौ बानायनो सानबाय थादोंमोन बाट आं बानायनो हास्लाबासै गोबां बिजि जाथ'ना दं दासान्दि 10टानिफ्राय 2टासिम हरनि 2टा नङा आफ्टारनुन स' बेसेबांहाय आं जाय पे खालामो फैसा बिनि ट्रेनिं जायो 3:30निफ्राय 1 PM सिम डिउटि जायो खामानिनि स' आरो बिनि उनाव नोंथांमोननि कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो गोनां जायो आरो बिनि उनाव नेक्स्ट फुङाव सिखारदो आरो भिडिअ बानायनांगौबा भिडिअ बानायदो आरो बिनि उनावहाय हास्लाबानो माने टाइमानो हास्लाबा इट्स अके बेफोरखौ दोन बाट बाथ्राया बेसो कि जोंनि गेजेराव दा जुमाय लोंनाय आरो जुमाय फानग्रानि गेजेराव जाथाय जादों मोनसे कि माखासे मानसिफ्रा जुमाय फानग्राफोरखौ दसि खालामदों आरो माखासे मानसिफ्रा जुमाय लोंग्राखौ दसि खालामदों नोंथाङा नोंथांनि अपिनियन थायो बा आंहा आंनि अपिनियन थायो बयहाबो गावबागाव अपिनियन दं नोंथांमोना टाइटेलखौ नुनानै बे आं बुजिखाबाय बिदि दासा स' भिडिअखौ फुरायै नाय आरो नायनानै बुजि मा बुंदों बिनि उनावहाय कमेन्ट खालाम बिराद इम्पर्टेन्ट बयनिबो शेयार खालाम नोंथाङा जुदि गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामला अके बाद दोन बेफोरखौ नाय फार्स्टनिफ्राय जुमाय फानग्रा नाय लोगोफोर जोङो मालायनि न'खराव थांनानै आंनि अपिनियन गावनिबो मालायनि न'खराव थांनानै जों मालायनि दिक्सि देला जुमाय सम्पतिफोरखौ देख्रुबहैनो हाया इभेन जों गावखौ सानग्रोआ नाय नों थांबाय बेयाव मालायनि देक्सि बुख्रुबहैबाय मालायनि बाल्थिं बुख्रुबबाय मालायनि जौ बुख्रुबबाय बे नोंनि सम्पति नामा बेयाव थांनानै डाइरेक्टलि रायजो राजा ज' जागोन थांगोन रायजो राजाया देरसिन रायजो राजानि देरसिन रावबो नङा जमा जमा जागोन थांगोन बुख्रुबहैगोन येस आइ नो नोंथाङा मा बुंनो सानदों कि जुमायखौ संनो नाङा गुबुन खामानि माव नोंथाङा जुमाय फाननायनि अनगा दखानबो दं दखान अके गासिबो जुमाय फानग्राया मोनफ्रोमबो जायगायाव गामि मोनफ्रोमाव साब्रै साबा जुमाय फानग्रा दं सापस हमना ला नोंथांमोना साननो हालायगौ नोंनि न'खराव जुमाय फानो नामा कुइसन नोंथांमोननि कुइसनाथ' ओंखारनो जों थाङा नोंथांमोना जियानो सान अके दा आं आंनि अपिनियनखौ बुंगोन बाट बिदि नङा नोंथांमोना सानदों कि मालायनि सम्पतिखौ बुख्रुबहैगोन जों बिराद गोजोननाय मोनबाय जमा जमा थांगोन बुख्रुबहैगोन अके नोंथांमोना सानो बुख्रुबनानै बिनि खामानिया जोब्बाय आरो बे जुमाय संनो हाला बे अके नोंसोर बेखौ बुंनानै दोनबाय जुमाय संला जेरावबो जुमाय संला नोंथांमोना बिसोरो मा खामानि साहा फुदुंनाय साहा सेन्टाराव दखान होनाय अके ओमफ्राय बिनि उनावहाय मा बाजाराव बायदिसिना मैगं बायदिसिना फानहैनाय अके मैगं बायदिसिना फानहैनाय अके मैगं बायदिसिना फानहैनायाथ' बाजाराव हप्तायाव खेबसे गाहामल'सो जायो बेफोरावथ' फानहैनो हाखायो बिसोरो अके फानहैखायो बिसोरो ओमफ्राय बिनि उनावहाय जाय जुमाय बे संनायखौ गारखांनानै दैलि जाय जुमायनिफ्राय फैसा मोनोमोन बे फैसाया बिसोरनि गथ' गथाय न'खर खांनाय बिसोरनि न'खराव जाय हौवा दङ बिसोरबो खामानि मावदों जानांगौ आरो बिसोरनि न'खराव गोबां लाख 3 लाख 4 लाख 5 लाख गोदोनिफ्राय प्रब्लेमाव गोग्लैनानै सोरबाबा लोमजानानै गिदिर लोमजानानै फैसा थांनानै दाहारखौ सुख'नो हायाखै अब्ला बिसोरनि दाहारखौ सोर सुख'नो हागोन बिनि हौवाया थांगोन दाबसे जायगायाव खामानि मावहैगोन आरो 12,000 11,000 खामानि मावगोन बिनि उनावहाय जागोन 3,000सो रुम भारा 1,000सो 4,500 थांगोन 7,000सो हरगोन न'आव बा 6,000सो हरगोन न'आव बे फैसाजों 3 लाखखौ बोरै सुख'गोन अके जाबाय दे दखान होगोन गासिबो जुदि जुमाय फानग्राफ्रा दखान होजोबोब्ला
अब्ला गासिबो बै मोनसे सेन्टाराव जुदि 10टा दखान थायोब्ला साहा दखान बे 10टा साहा दखान ओमफ्राय लोंग्राया थागोन 100टा बा 100टाबो नङा 50टा गाहामल' थागोन अब्ला नों दिनाव जुदि साहा कापसे जुदि थाइबाबा मा फैसा मोनखो 50 टाका 60 टाका 70 टाका अके एटलिस्ट 100 खामायबाय जुदि 100 खामायब्ला मासाव 3000 बा बे 3000 माथो जानाय खरसायावनो थांबाय अके आंनि बुंनायनि थांनाया मिनिङा बे कि मालायनि जौ फाननायनि बेफोरखौ दायखौ नागिरालासिनो गावनि गथ' गावनि हिन्जाव गावनि हौवा जाय जुमाय लोङो बेखौ नों फोसाबनो नाजा नों गावनि हौवा आरो गथ' गथाय आरो गावनि हिन्जावनि गलतिनि थाखाय गुबुनखौ मानो इनजाम खालामदों हो गावनि गथ' गथायनि आरो हौवा आरो हिन्जावनि थाखाय गुबुनखौ मानो इनजाम खालामदों नों नोंनि गथ' गथायखौ सिगांग्रो मा आरो गावनि हौवाखौ गावनि हिन्जावखौ सिगांग्रो मा फाहामनो नाजा बा फोसाबनो नाजा कि नों जुमाय लोंनो मोना नों बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो मोना बे गावनि गथ' गथाय बा गावनि हौवा आरो गावनि हिन्जावनि थाखाय गाव मालायनि न'आव थांनानै जुमाय लेख्रुबहैनाय बहानि मोजां खामानि बे नोंनि मोजां खामानि नामा एसे सान जास्ट थिंक एसे सानलाय नोङो फोसाबग्रोनांगौ सोरखौ गावनि न'खरनि बेयाव राजा राजा जानानै मालायनि न'आव थांनानै रायजो राजा जमा जानानै मालायनि थफ्ला थफ्लि बुख्रुबनाय बिनि फैसा थांदों बे बायनायाव फैसा थांदों बिनि माइरंनि फैसा थांदों नोंनि हौवाखौ नों फोसाबनानै लानो हायोब्ला नोंनि गथ'खौ नों जुदि फोसाबना लानो हायोब्ला नोंनि हिन्जावखौ नों जुदि फोसाबना लानो हायोब्ला बै जुमाय फानग्रा जाय दंना बिनि न'आव थांनानै बे लोंहैनाय नङा नाय खोनासं जाय मानसिफोरा जुमाय फानदों बिसोर डाइरेक्ट बर' मानसिखौ थांखि खालामनानै जुमाय लोंफैथों आंनि न'खराव बर' मानसिखौ रावबो थांखि खालामनानै फानाखै बिसोरहा मोनसे मजबुरि दङ बिसोरहा मोनसे न'खराव फैसा नांगौ दङ रां बिसोरो मानि थाखाय फानदों बिसोरबो बेनि थाखाय फानाखै जे जों बर' हारिखौ संसार बर'नि मानसिफोरखौ जुमाय लोंनानै फाग्ला फाग्लि खालामजोबनो मिथिबाय आरो जाय मानसिनि न'खराव जुमाय फानदों बैसोर मानसिफोरा बिसोरो मोजाङै बुजिखायो आरो बिसिनि न'खराव खालि बर' मानसिल' जुमाय लोङा जानांगौ बिसिनि न'खराव गुबुन जाथियाबो जुमाय लोङो दा बुंनो थांनायनि मिनिङा बे नों नोंनि हौवा नोंनि गथ' गथाय नोंनि हिन्जाव बेखौ दबथाय आरो बिनि उनावहाय बिसोरो फाननाया फानथों मालाय गुबुन हारिया फैनानै लोंफैगोन मालायनि न'आव थांनानै नोङो मालायनि सम्पतिखौ बुख्रुबनाया नोंनि थाखाय बिराद गाज्रि लाजिनांथाव नों सान एसे सानलाय सान जमा जमा रायजो जानानै जों जमा जमा ज' जागोन साब्रै साबा लोगो नांगोन जमा रायजो राजा जागोन बुख्रुबहैगोन बुख्रुबनायाबो साब्रै साबानि गेजेराव बुख्रुबगोन जमा लोगो नांगोन अके दाख्लैसो जाथाय जादोंमोन मानसि बुथारलायनाय जुमाय लोंनायनि गेजेराव बिसिनि न'खराव मा जाथाय जादों आंबो बारा मोनथिजोबखायामोन आरो बेबायदि जाथाय जानाङासो होन्दोंमोन आङो आरो दिनै मानसिफोरा जुमाय बुख्रुबदों नाय खोनासं खि जाग्रा मोसौआ खि जानो गारखाया बिनि मिनिंखौ बुजिदोंना खि जाग्रा मोसौआ खिखौ मालाबाबो गारखाया बिनि मिनिङा बे जुमाय लोंग्रा मानसिया माब्लाबाबो जुमाय गारखाया बे गोसो होआब्ला नाय माब्रै नों गामिनि लकेल जाय मानसि बर'फोरा फानदों बिसिनि दिस्रि दुलाखौ बुख्रुबना होदों बाट बिथाङा मा फैसा गैया नामा फैसा थाब्ला मा फैसा गैया थानानै बियो मा बे दखानाव थांनानै गोजाफोरखौ बायना लोंनो हाया नामा हा अब्ला नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामदों बेथ' गारखानाय नङा जुमाय लोंनायखौ दे गारोब्लाथ' मोजां बाथ्रा गाराब्ला जुदि गाराब्ला जुमाय लोंनायखौ अब्ला नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामदों गिदिर गिदिर कम्पानि सरकार पुलिसफोरा नोंसोरजों फैदों बुख्रुबफ्लादों पुलिसफोराथ' सरकारनि खामानि मावदों सरकारफ्रा बे गिदिर गिदिर फेक्टरि जाय जुमाय बानायो गोजा बिसिनिफ्राय कन्ट्रेक्ट फैसा लादों आरो बैसिनिफ्राय फैसा लानायाव जाय बे लकेल जुमायखौ लोङोब्ला मा गावसिनि जुमाय गोजाखौ बायनाया खम जायो मिथिबायना सान जास्ट थिंक कनसियासलि गोसो होनानै माइन्ड खालामलाय मेन्टेलि सानलाय गिदिर गिदिर फेक्टरि दङ बे फेक्टरिनिफ्राय जुमाया फैयो
आरो बे फेक्टरिनिफ्राय फैसा लायो सोर सरकारा आरो सरकारा पुलिसफोरखौ डिउटि होयो कि लकेलफ्राव जुमाय फाननायखौ बन्द खालाम आरो बिनि उनावहाय जुमाय बन्द खालामगौ जुमाय लोंग्राफ्राथ' लोंखागोन बाप गोजा फेक्टरिनि फाननाय जुमायफोरखौ बायनानै लोंसिगोन आरो बिनि उनाव जाय जुमाय लोंदों एसे एनै बांद्राय लोंदों बेखौथ' अभियसलि हमखायो पुलिसा ओमफ्राय बिनि उनावहाय गामि लकेलाव थानाय जुमायफोरखौ बन्द खालामनो हायो गिदिर गिदिर फेक्टरिनिफ्राय फैनाय जुमाय टाउनावनो खुलायै फाननाय जुमायफोरखौ बन्द खालामनो हाया जास्ट थिंक सानलाय एसे सानलाय मा नोंथांमोना सोरखौ मदद होदों सरकार जाय जोंखौ हेल्प खालामनो नागिरा फेक्टरिखौ हेल्प खालामदों गिदिर गिदिर कम्पानिखौ आरो बै कम्पानिनिफ्राय फैनाय जुमायखौ खि जाग्रा मोसौआ माब्लाबाबो खि गारखाया बैसोर सुबुंनो हेल्प होदों बिसोरो बायनानै लोंगोन बेलेगनाव जुदि बे फैसाखौनो लकेलाव नोंनि जायगानिनो मानसिनो बर' सुबुङा जुमाय फानदोंमोन बेनि आखायावनो फैसा थायोमोनब्ला नाय आं बे मिनिङाव बे बुङाखैदि नोंथांमोना बेलेग डाइरेक्सनाव थांबाय जानांगौ आं बिदि बुङाखै कि जुमाय फानबाय था बयबो आरो जुमाय फाननानै संसारखौ जा आरो बिनि उनावहाय जुमाय लों जायनि न'खराव गैया बिसोरनि न'खराव दायो जाय मानसिफ्रा गैया माजों लोंगोन माजों फानगोन खायसे इभेन हौवा गैया बिसोरो जुमाय फाननानै जागासिनो दं बिसोरनि न'खरखौ बाहेरायाव थांनानै रावबोथ' हिनजाव मानसि नङा होमबा बुजि एसे नाय खोनासं मालायनि फाननायखौ बाद दोनिया नों निजेनि लोंनायखौ सा नोंनि गथ'आ लोंदों नोंनि हौवाया लोंदों नोंनि हिनजावा लोंदों बे लोंनायखौ जों बोरै फाहामनो हागोन बोरै फोसाबनो हागोन फाहामनो माने फोसाबनायखौनो बुंबाय आङो बोरै फोसाबनो हागोन नों बोरै बादा होनो हागोन बोरै बुजायनो हागोन बेखौ सान मालायनि फाननाय धन सम्पतिखौ सिफायनायनि अनगायै नोङो गावनि निजेनि न'खरनि जाय मानसि दं सुबुं दं बिसोरखौ फोसाबनो नाजा मिथिबाय नों निजेनि न'खरनि मानसिफोरनि गलती खामानि मावनायनि थाखाय नों गुबुनखौ दसि खालामनो हाया नों निजेनि न'खरनि गलती खामानि मावनायनि थाखाय हौवायानो जा गथ'आनो जा हिनजावानो जा बेफोरबायदि गलती खामानि मावनायनि थाखाय निजेनि न'खरनि गलती खामानि मावनायनि थाखाय नों गुबुननि न'खरखौ गलती होननानै बुंनो हाया दसि होननानै बुंनो हाया मिथिबाय जमा जमा जागोन रायजो राजा बिनि उनावहाय मालाय न'खराव थांगोन बिनि फैसाखौथ' होलाङासै पुलिस थाफाबाय लिरफाबाय पुलिसा मानो सरकारनि डिउटि सरकारा थिनदों सरकारा बबेनिफ्राय फैसा लादों गिदिर गिदिर फेक्टरिनिफ्राय जुमाय फानग्रा आरो जुमायखौथ' खि जाग्रा मोसौआ खि गारख्राया होनना बुंदों बिसोर लोंखागोन जेरैबाबो गोजायानो जा 30 थाखायावनो मोनो गोजाखौ मानसिफोरा लोङो आसामाव अरुणाचलनि मालायनि होनलायनानै लोङो नोंथांमोना सोंलायगोन दा नों जुमाय लोंगोन ना लोङा येस आं जुमाय लोङा I am a very busy person right now बेफोरबायदिनि थाखाय टाइम गैथ'आ मालाबा लोगोफोर थायोब्ला कोल्ड ड्रिंक्स बायदिसिना एटिसि बेफोरबायदि कोल्ड ड्रिंक्सजोंनो टाइम स्पेन्ड खालामो स' बाट आंनि बुंनायनि बाथ्राखौ जास्ट थिंक नोङो नोंनि न'खराव जुदि सोरबा जुमाय लोंदोंबा बिसोरखौ फोसाबनो नाजाग्रो मालायखौ न'खरनि सुबुंनि गलतीनि थाखाय दसिनि थाखाय गुबुनखौ दसि होनो हाया मिथिबाय बेखौ सान मालायनि सम्पतिखौ थांनानै राजा राजा बुख्रुबनो हाया नोंथांमोना पुलिस आर्मि थानायखाय बुख्रुबहैनो हाबाय सासे मानसि न'खराव जाय जुमाय फानग्रा जमा जमा थांना बुख्रुबहैनो हाबाय जास्ट नोंसोरो मानसि होनानै सानलाय मेलेम गैया मानसि होनानै सान जास्ट सान सिगांग्रो जोंनि खामानिया मा जोंनि न'खरनि सुबुंनि खामानि कि जों जाय न'खराव जोंनि न'खराव आंनि गथ'आ जुमाय लोंदोंबा आङो बेखौ फोसाबनांगौ नोङो नोंनि निजेनि न'खरनि गथ' बा हौवा बा हिनजावनि गलतीनि थाखाय गुबुनखौ दसि होयोब्ला बे नोंनि गोरोन्थि सान एसे अके गाइस जाबाय जोबथ'बाय दिनै बेनो कि जुमाय फाननाय आरो गोबां मानसिफोरा बिदिनो जुमाय फाननानै न'खर सलायगासिनो दं स' आरो गोबां मानसिफोरा जुमाय लोंनानै थादों आरो न'खरखौ दंस' खालामगासिनो दं स' बिनि मिनिङा बे नङा कि जुमाय फानग्राया बिराद गोरोन्थि खामानि मावदों बिनि मिनिङा बे कि नोंनि गथ' बा नोंनि गथाय जाय जुमाय लोंग्रा जा नोंनि हौवा हिनजाव जाय जुमाय लोंग्रा गोबारै बिसोरखौ नों दबथायनो नाजानांगौ बेनि न'खरनि गलती
बा न'खरनि मानसिनि सुबुंनि गलति दसिनि थाखाय गुबुनखौ नोङो डाइरेक्ट थांना इनजाम खालामनो हाया बिथाङा बिथांनि प्रफेशनेल मावदों बिथाङा जुमाय फानदों गुबुन हारियाबो बेयाव बे नङा कि बियो बर' हारिखौ गासिबो थांखिनानै बुंदों जास्ट लिमिटै थां यार नोंसोर अभारबाथाय अभार थांद्रायो अभारबाथाय अभार थांद्रायो जास्ट लिमिटै थां मिडियामै थां यार सोरबा फानदों बिथाङा बिदिनो जानो हागौ गुबुन गुबुन बुंना फैबाय पुलिस फैफाबाय बाप जों गामियारि हा जों गामियारि नालाय नङा होमबा सरकारा ओरैबायदि फेक्टरिनिफ्राय साइन लाबाय गिदिर गिदिर फेक्टरिनिफ्राय फैसा लाबाय ओके गाइस दिनैनि बिबुंथिया जोब्बाय बेनो कि नोंथांमोना बुजिलायदो जुमाय लोंनाय आरो जुमाय फाननायनि गेजेराव फारागथिया मा नाय गावबा गावनि गोरोन्थि गावबा गाव न'खरनि गोरोन्थि सुबुंफोरनि थाखाय नों मालायखौ दसि खालामनो हाया मिथिबायना बे जुमायखौ लोंजानाय फादोंबा गावनि न'खरनि मानसिफोरखौ फोसाबग्रो मिथिबायना मालाया बेहा गावनि न'खरनि थाखाय खामानि मावदों बेहा बे नङा कि साननानै बर'खौ बर'नि थाखायल' फानदों बे नङा गुबुन जाथियाबो लोङो स' गाइस गावनि न'खरनि सुबुंखौ फोसाबनानै लाखि बास बेनो धन्यबाद बांद्राय अभार एक्टिं थांनो नाङा मिडलाव था ओके वान्स अगेन हाय आंनि मुङा मिस्टार प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों PM सोदोब दिनैनि सावरायनाया जाबाय जुमाय लोंनाय आरो जुमाय फाननायनि गेजेराव फारागथि नोंथाङा जुदि गोदान आरो आंनि भिडिअखौ नायदों स' बाय बाय